बेफोरो मा आइ बेजों बिमाया नोंखौ एथ' बेबायदि बुंफैबाय आइ नाथाय बेबायदिथ' जेबोआनो नङामोन आं नोंखौ गाज्रिथ' बुंनो थाङाखै नाथाय बायदिसिना खोथा बुंफैथारबाय बियो मिजिंनो फुनहरबावनो आं आइ र' हे सोर मा जाबावनांगौ जाखो मा नानिजों मिजिंजों माबा सोमोन्दोसो दंखामारो नामा आंथ' मिजिंखौ एथ'बां बेबायदि गाज्रिथ' मोनामोन नाथाय बिमाया हनै आबा नोंसिनि गामियानो जि मोजांथार नों मोजां मोनदों जोङो हाथायाव थांगासिनो माथो नानि आदाना टिभियानो थिनदों दा दे जागोन दे दायो बिहरगोन आङो नोंसै नानि बियो फैनाया एसे लेट जागोन दा थ'दो जों हाथायाव थांदोनोसै बेदर लायनोसै मिहुआबो फैनायाव बेसे गोबाव जागोनलाय दा दाउखौसो लायनो खिन्थादोंमोन माथो र' थांना फैग्रोनोसै आं बेयावनो दायो फन हरबाय थानोसै नै हाथरखिनानिसोलाय माथो आयं अबेयाव थाङामोन एसे खामानि दंमोन आंहाबो बै गामि खाथियावनो मालाथो फैया नानि आंबो मैयासो फैदों दे ओमफ्राय जावैसोबो फैदों बेबो फैदों ओमफ्राय मादै दङ होमबालाय नानि दालाय बहायथो दसे हाथायाव थांना फैनि आं आयं जोंनावबो फैना आयं दा न'आवनो दंथ'खायो आङो सम मिलायबा थांगोन आङो नै दे होमबा थाथ' दे दे होमबालाय आंबो हाथायाव दसे थांना फैनि मा बुंदों नों बेफोरखौ इलिसा आंनि आइया एथ' बायदिसिना बुंफैदों बेबायदि बुंफैदों बियो आरो दिनैनिफ्राय नों जोंनाव फैनोबो नांला ओमफ्राय आंखौ लोगो हमनोबो नांला नोङो थांदो थां मिजिंनि बिनिफ्राय आरो दिनै बे जोंनाव दाफैसै आरो आंनि आफाखौ लानानैबो बायदिसिना बुंलायलांबाय नोंनि आइया आं जोबोद दुखु मोनबायलै मिजिं बेफोरबायदि बुंफैनाङामोन ना बियो आरो आं लुबैलादि बाथ्राया गोलाव जाथों बेखायनो नों गोख्रै थांदो बेनिफ्राय थाङा आं बेनिफ्राय मा बिराद मोजां मोनो आं नोंखौ आइनि बेबायदि बुंनायाव नोंनिफ्राय गोजान जानो हाया आङो बेबायदि मा बुंदों नों बेफोरखौ मिजिं बेबायदि मालाबाबो जानो हाला दा जोंनि न'नि मानसिजों रायजाबावगोनसो नोङो थांनो थां ओरैनो गासैबो रागा जोंनानै दङ थाङाबालाय मा खालाम नोंलाय बुंलाय आंजों ओमफ्रायथ' नोंबो आंखौ मोजां मोना होनदो नोंनि आइया आंखौ मोजां मोना मिजिं नोंनाव सोंदों आङो फै आंजों नाथाय अबेयाव मिजिं मेहेर नोंथ' साहाबो लोङा नालाय फै ओमफ्राय लोंना लोङा जाखोब्रा आंलाय आंनिया संनायसो न'निनो मोजांथार गोदैथार नंगौ नामालै मेहेर लोंदो दे एसे ओमफ्रायथ' होमबा गाबोन थांफिननोसै ने थांनायाथ' थांखानांगोन आरो आंबोथ' मिन्थिथारनांगोन ना आंनि बिनानावानोथ' मा जामारखो प्रिटिया बहा थांमारखो माबोरै बहाय गोमाखो बियो मोनथिगौलै आंबो सोरबा आंगो गोमाब्लाथाय माबायदि मोनो बे ओमफ्राय टेनसन दाला नोङो जि हायोना मेहेरा हेल्प खालामगोन नोंखौ जागोन दे मेहेर दा नोंथ' आंखौ हेल्प खालामगासिनोखाना आरो सोरनिबा आखाइ दङब्लाथ' सोर खालामखो बिदि जेथ' मोजां जाबाय दे नोंहाबो हाथरखिखौ मोनफिनबायब्ला गोदैथारब्रा दिनै थांथ'नोसै खोमा लांहैना आयौ दानो जाबायबो एसे दंबावोमोन नांथ'लालै दा आंना हिन्जाव गाज्रि मोनगोन ना मालायसो बिराद खोथा मानियो खोमा औलै बेखौ खनसे लांसो लोंना थांसैलां बेदरखौलाय माथो जायासैनो नोङो बेदरखौ नांथ'ला खोमालै आंनो दे होमबा ना आं थांथ'नोसै खोमालै दे जागोन मेहेर होमबालाय ओमफ्राय प्रिटिखौबो नागिरगोनलै सिन्था लानाङा दे जागोन जेबो जादियासै गावहा आंनिखौ बानायलायदोंमोन आं अमा बेदर नांथ'बाय थालालै मालाबा फैफिनगोन ना जागोन बाय दे होमबा आं गाबोन नङा दायो गाबोनखौनो हरसै आं फनखौ दे थांदो अब्ला बाय हा लोगो मोनफिनगोन र' दे ओमफ्राय नों होननाय बाथ्रायानोथ' माबोरै जाखो मेहेर आं सानबाबो सानस'नोनो हायासै नोंसोर जाय गोथै सहखौ सावमारदों बिलाय बोरै आगैनि जानो फालाय आंनि आगैयाथ' बिब्दि जानो हाया बे माबोरै थैनो हानांगौ ओमफ्राय माया आन्टिया आंखौ मानो लिंहरबाय थादोबा आं दानो थांथ'नो सोलाबनाय नङा दे आंहा बिनानावखौ नागिरग्रोथारनांगौ आं हस्पिटालावनो खेबसे थांबावनानै नायनोसै मेहेरमोना जाय गोथै सहखौ मोनदों होनदों माबा मोनसेथ' निसानिफोर थागौमोन ना मा दङ जानो हागौ नाथाय आं थांनो बोरै गोसोआवनो उसुखुथुसो मोनदों आं थांब्लाबो मा होननानै थांगोन आं मिन्थिनोबो गोसोआ जोबोर हांखुर जादों जोंनि हाबाया जाफुंमारबाय आरोथ' रावनिबो नोजोर दानांथों
इसोरखौ साखि लानानै दिनैनिफ्राय नोंसोरो जिउनि लोगोरि जे जाबाय आंनि बिनानाव सनायाबो जेब्लायबो खुसियैनो थाथों थेंक इउलै आदा दे बाखि न'निखौ टेनसन दाला आं दङ ना नाथाय आदा फैसा आं न'आव थांसै एबार नोंसोरनि हाबायावथ' आंनो साखि दङ ना दाथ' मिजिङा इसेबां गाज्रि सेंग्राथ' नंखाया मोनथिखायो आङो मालाय गोसो मिलायनायावलाय मानि हेंथा नोंसोर गासिनिबो मोजां मोनलायनाया जाफुंजोबथारथोंलै जोंनाव थांगोन ना ओमफ्रायो औ ससे दोनलांसै आं नोंसोरखौ ओमफ्राय फोथायनोनो हालाय लाङासैलै आङो नोंसोरसो हाथरखि होननानै डेड बडि मोनदों होनदों जेरैबायदिनो औ सना ओमफ्राय मानोथ' एफा इमारजेन्सि लेंहरखो नोंलाय आंखौलाय अब्ला खोनासं मेहेर साननैसो सिगांनो माने एसे गोबावानो जानोसै आरो जोंनि हस्पिटालावबो माने सासे सिख्लानि डेड बडिया दङमोन आरो ओमफ्रायथ' बिनि सिनायथिखौबो मोजाङै मिन्थियाखैमोन मा बुंनो सानदों नोंलाय माने बे सिख्लाखौथ' आरो हरखाबै नै दाख्लैसो एसे बावै सिगांनो सोरबा लांफैदों बिनि डेड बडिखौहा बिनिनो न'खरनि मानसि होननानै मा औ नाथाय बेजोंलाय मा सोमोन्दो नङा मेहेर नोंसिनाबो आरो जाय सिख्लाखौ मोनदों बेथ' आरो हाथरखि नङानोबा जाय सानखालि डेड बडिखौ लांदों बै सानखालिथ' आंनि डिउटि गैयामोन नाथाय अब्लाबो आं डिटेल्सफोरखौ बरननो हागोन मेहेर दाथ' ओमफ्राय आंथ' बेयाव नोंखौ इम्परटेन्ट खोथा खोन्थानो लिंहरनायानो नोंनि आइयाबो फैदोंमोनथ' मेहेर जोंनि हस्पिटालाव मा आंनि आइयालाय मानो फैनांगौ बेयावलाय मेहेर आं देखायनो नोंनो बेखौथ' मिन्थिला आं नोंनि आइया मानो फैदोंमोन नाथाय सीसी केमेरायाव नोंनि आइखौ नुदों आङो मानो फैदों बेलाय बेयावलाय नायदो मेहेर नङा जानो बे नोंनि आइ बै सानखालिनि भिडिअसफोरखौबो आङो रायलायनानै बरनगोन र' आयै मा लांफैया नों बेयाव डक्टर्सफोरजोंसो नायजानो फैबाय बायदोंमोनदां मेहेर नों गाबोन फैफिन आं गासैबो डिटेल्सखौ नायनानै बरनजोबगोन थ' आङो बोरैबा नायनायावनो नुदों ओमफ्राय नोंसिनि जाथायखौ खोनानानैबो आं एसे बोरैबा मोनदों आरो मा खालामफैया आयै नोङो मा मोनथिखौ दिहुनजोबलाय गासिबो डिटेल्सखौ दिहुनजोब गाबोन सासे लोगोखौ लानानै फैगोन आङो औ दे जागोन मिथिया मानो नोंसोर डेड बडि मोननाया जोंनि हस्पिटालाव थाबाय थानाय सिख्लायानोथ' नङामोन बेखौबोथ' हरखाबै लांनाय जादों आरो बिनि उनावनोथ' नोंसोर मोनदोंमोन सिगांथ' आं बांद्राय बिदि जेबोखौनो सानाखैमोन नाथाय दा हाथरखियाबो फैफिनबायबा सोरनिबा फुल प्लेनिंथ' नङाथ' सारजों रायलायग्रोनि आङो र' ओमफ्राय गासिबो डिटेल्सखौ बरनना दोननोसै न'आ सफैबाय नै फैदो थांसै जोंनि न'आव थांसै लिसा फैदो ओमफ्रायथ' गैयालै नोंनि फिसायनि न'आ एकदम जानला मानलासो मिजिं आं सिङाव हाबफैला बिदि जायो नामा सोरबा जेबो गिनांगौ गैया दिनैथ' आरो जों हाबायानो जाखाबाय ना नाथाय अब्लाबो न'खरनि बेरेखायैसो जेबो नङा इलिसा फैदो न'आव थांसै मोनथिगौ आं मा सानदों नोङो नाथाय जेबो नङा आंखौ आंनि आइया माब्लाबाबो निमाहा होनो नंला मिजिं ओरैनोथ' आंखौ मानो हाबा खालामखो नोंनि आइयाबोथ' आंखौ बिहामजो गनायनाय नङाना जेबो दा सानसेलै सना बेफोरखौ मिथिबायना जोंनि गोसो गोरोबनायावलाय मानिथो हेंथाबाव दुखु दाजा आं दङना थ' दे नानि न'नि टेनसनखौ दालासै नोङो नाथाय आदा जों न'आव बयबो आंखौ गाज्रि मोनसिगोन जेबो नङा आं बुजायगोन ना ओमफ्रायथ' बुजायगोन दे आं आयंखौबो ओमफ्रायथ' मिजिङा ना नोंखौ खुसियैनो दोनगोन दे नानि बिराद मोजां मोनो जे नोंखौ आंहा फोथायनाय दंखायो मिजिंनि सायाव बेखायनोसो दिनै आं नोंसोरजों लोगोआव दङ अब्लाबो हाखु दाखु जाबायदां आदा मिजिं बिमाया बिदि आंखौ मोजां मोना नोंसोरनि खुसियासो मेन ना नानि ओमफ्राय नों मिजिंजों खुसि दंना गैया देलाय बुंलाय माबाफोर प्रब्लेम जायोबानो आंखौ कल खालाम दे जागोन आदा नोंल' खुसियै था नानि आदा गुबुननि मोजां मोननायखौ जेब्लायबो जाफुंजानो लुगैयोलै आङो ओमफ्रायथ' नोंनि आदाया जेब्लायबो नोंजों दंखायो थाथ' होमबा नानि न'आव आं खिन्थागोन गासिनोबो ओमफ्रायथ' आरो मिजिङा गासिबो सामलायगोन बुंदोंना एसे फोथायनाय लाखिनानि जागोन दे आदा मेहेरनोबो खिन्थाथ'नाङा बिराद जोंगोन बे दसेनो आदि फैनाबा मा खालामगोन गावसोर मोनथिसिगौ औ आदा ओरैनो रागा खरथार बियो खबरखौ मोनथिब्लाथ' फाग्लासो जागोन बियो दे सम लानानै खिन्थागोन आं अब्लाबो अबेसिम माथो दाबो सफैदिया औ थांगासिनो र' दे थाब फै मोनबायानो होननानै सानना लादो होमबा मानसिया दाबो सफैयाखै मोनबायनो थाब फै दे हाबाब ओंखाम जानानै नेबाय थाबाय आङो आदैमोनासो जाखांनानै उन्दुबावलायबाय मालाय आंहासो नेबाय
Ini gusलाखौथ' बेयावनो दोनजोब्बायलै आङो ओरैनोसो नागिरलाबाय थायो माखौबा माबाफोरसो बुंबावबाय खोमा दे आरो आंना बिखुनजोआ ओरैनो आंखौ सैखाथाराना नाथाय मिथिया मानो इसेबां हेट खालामो आंखौ मिहिराबोथ' ओमफ्रायो ओरैनो बुंबाबो फोथायानो माथो माबाफोर मोनसे प्रुफ मोननायबासो मिथिगौमोन हो बेनो खालामखाथारदों आंखौ बेबायदि किडनेपनो मिजिंमोनना न'आ माथो बिदिसो आं बेबायदियाव थाफेराखै नाथाय दाथ' बेयावनो थानांसिगोन ना ओमफ्रायथ' फैदोंब्लाबो आं हाबफैखायाखैमोन ना दाना मा जाबावनांगौ जाखो जों आइयाथ' बिराद रागा जोंसिगोन नोंथ' आंखौ हाबा खालामनानैसो लाबोबाय इलिशा नों मानोथो बिदि खालामनाय मा जाखो नों मोजांथ' मोनखानाय नङालै जोंनाव थानो मोनथिखागौ आङो नाथाय आं मा खालामबावनो नोंखौ हाबाखौनो लाबायलां इलिशा नाथाय हरखाबै मिजिं नों मानोथो बिदि खालामनाय दाना मा जाबावनांगौ जाखो मा जायो जाथोंसैलै बेफोरखौ जेबो सानबाय थाला आङो ओमफ्रायथ' जोंना न'आ बेनोलै ओरैनो जाबजुबसो नोंसिनि बायदि नङालै नोंनि आइयाथ' आंखौ मोजां मोनथारा मिजिं अब्ला नों आंखौ मानो हाबा खालामखो ओमफ्राय आंथ' मोजां मोनोना आइयाबो नोंखौ बेबायदि जानला मानला बुंनो जेबो मोन्थाय गैयालै आंनि गोसोआ जायखौ हास्थायो बेखौनो लाखाबायबो आङो गासिबो एसे हाखु दाखु जाबाय मिजिं दाबजेबो जों न'आवबो खिन्थायाखैनो जेबो नङा आदा साना बुंखादोंना सानादाया जोंखौ एसे सापर्ट खालामबाय ओमफ्राय आइया ओंखाम दंनायावसो थांदोंलै दादिनि फिसालानि ओमफ्राय गाबोन फैयोब्ला मा जागोन दाथ' दावरावसो जासिगोन ना मिजिं जोंनि न'आवबो आंखौ जोबोद दुखु मोनसिगोन ना आइमोनहाबो मादैमोनहा नों दुखु दाजा इलिशा आं दङना आंखौ फोथाय आं गासिबो थिग खालामफिनजोबगोन दाथ' नोंखौ हाबाखौनो खालामखाबायना आङो रावबो जेबो बुंनो हाला जोंखौ एबार ओमफ्राय आंनि आइया माबा मोनसे बुङोब्ला आं दङना जेबो गिनो नाङा नोङो नोंनि मिजिं थानायाव जेबो जाया नाथाय मिजिं दाथ' जों हाबायानो जाफ्रामगोरबाय ओमफ्राय आं मा खालामबावनांगौ जाखो दायो आइनि थाखाय आं रियेलि सरिलै बिराद बायदिसिना बुंबोबायना बे नोंखौ मिजिं नोंनि आइयाथ' आंखौ मानो एथ' बेफोरबायदि सानखो गावनि गोसो बायदिल' सोलिनो नागिरो बियो नाथाय नोंखौबो दुखु होयो आङो आंनि आइखौ आं दङना गासिबो थिग जालांगोन इलिशा मा जायो जाया आं मिन्थिला जेबो गोसोथोयो नालाय नोंखौ हाबाबो लाबायलै आङो बेबायदि बुंदोंथ' आइया दे होमबालाय नायनि आं एबार मा होनबावो बियो नै जायखौ फसाया बेखौनो बिहामजो लाबोबावबाय आङो संसारखौलाय साला आइयासो जागोन ना आंसो जागोनलै थ' बिदि जागोन सानथाराखैमोनब्रा आं आंनि आइखौ हरबो थ'बायना उन्दुदोलै इलिशा गाबोन रायलायनोसै आं आइजों मा जायो आं गिनोसो ओंखारबाय न'आव थांफिनसै खोमा आङो दाथ' नों आंनि हिन्जाव जाखाबायना हिन्जावखौथ' लाबोबायलै आङो दावरावसो जादों दा गाबोन सोरांबानो सेसलै ब्लेक टि सार्टआलाय बहा थांखोब्रा बहाय दोनखो बियो ओमफ्रायथ' खर'आनो टेनसन मोनजोब्बायलै आंखौ बिरादनो मा खालामबावनो जाखो मा बेफोरलाय आइ दिलै खर'सो साजोब्बाय आंखौ आंनि आइया बिदि खालामनो हायालै न' आंखौनो बिदि खालामथारगोन आरो बियो नंखाय जाबा हामगौलै हाथरखिनिया नंखाय जाबा हामगौ ओइ आयै बेबायदि खालामनो हाखाया दा नोङो आं साजों देखायाब्लाबो बिराद अनोलै नोंखौ नों मा आंखौनो आंनि खुसिखौनो बेबायदि सेनो हागोन आरो नङा खोमालै बेबायदिलाय बोरै जानो नंखाथारालै बियो जानो हाखाथारा बेबायदि सना ओंखाम जायोना जाया नोंलाय ओंखाम जायोब्ला लाबोनोसैमोन आङो ओंखाम उखैयाखैलै आङो नै मानो गावनो दाउ लायनानै संफै होनबाय नोंसोर जादोलै बेबि बिदि जादो होनना बोरै जानांगौ जाखो आं नोंखौ नेबाय थादों गावहा लोंनाया बांद्रायलायबाय खोमा आरो आं एसे मोजां नेबाय दे होमबालाय मेहेर नों जालाबालाय ओइ बेबो अबाव बारा जालाबायनांगौ जाखोलै फैदोब्रा नोंबो दसे जिरायदो ना दसे थानानै जानोसै होमबालाय औ दे होमबालाय मादैमोनाबो जाखांजोब्बाय मालाय दे दा दसे थानानै जानोसैलै होमबालाय मेहेर आइया माबाफोर बुंदों नामा आंखौ आइनि बाथ्रा दारायलायथ'सैलै ओइ बेबायदि लोङोनो निसाया नांलायबाय दा आइखौनोथ' खर' गरम जानानै दंलै आङो आरो लोंनो नांला
जोंनि हाबायावनो लोंदो मिन्थिबाय दे होमबालाय जागोन दे ओंखाम खुनोसै आङो थाथ' ब्रा आरे लोंनायफोरखौबो मानो लोङो ओइ सना अबेयावबा लोंनानै फैबावथारदों बियो आरोथ' माबाफोर जायोब्लासो बांसिन लोङो बियो मा जादोंबा माथो जेबो खिन्थायाखै आंनो ओमफ्राय गोथाव जादोंना जायाखैमोन संलाबायबाय आङो गोथाव जादोंना जायाखै मानोथ' आंसो जानो हालामोनलै ओमफ्राय आं जायाबाबो दा दुखु मोनलायगोन ना गोसोब्लाथ' नै आं जाबायानो थागौ आरोना नाथाय जानायखिनिखौ जाबायलै नंगौ औ नङाबालाय माथो ओमफ्रायथ' एसे फैबायलां बोरैबा मोनदों आंखौ दुखु दंलै जेला दुखु जायोना एकदम सहायनो बोरैबा मोना ओमफ्राय जियानो जा नोंथ' बुजिखायोना आंखौ थोरसि गंनै दंमोनलै सुलांदोंनि खानसां ओइ जोंहानि नानिखौ न'आव फैनानै एसेबां बेबायदि बुंफैनो हायो नामा सोरबा हौलै जेरै एसेबां हिम्मत आरो बेफोरबायदि नंथारि बाथ्रा बुंबा जागोन नामा आंसो थानो मोननांगौमोनलै जावफिनगौमोन आं जायगायावनो आं नंथारि बाथ्राखौनो बुंनानै थांबाय बियो मिजिंखौबो लिंहरदोंमोन आङो गैया सफैयासै माथो माबा खामानियाव बेस्थ' दं होननानैसो बुंदोंमोन नानिखौ लिंहरनो थिनदोंमोन आङो मिजिं बाबाथ' बिदि नंथाराहाय ओमफ्राय बिमायालाय मानो बिदि साननांगौ जाखो अब्लाबो मायबाफोर दंबायबायोबाबो बिदिथ' बुंद्रायनाङामोन जोंहा बर'साखौबो लानानै बायदिसिना बुंलायलांदों बेफोरबायदिथ' एथ' बोरै बुंफैनो हाखो बियो ओमफ्राय नानियाबो माथो रुमाव गैया बहा थांखो बियो फैगोन दे इमि एसे गोसोफ्रा टेनसन जाबायना बियो बिदि फैनानै अब्लाबो दाथ' मोनाबायना आंथ' जेबो बांद्राय बिदि बुङाखै नानिखौ मिजिंजों इलिसाजों गोसो थोलायो नामा होमबा बिफा थाङैनि बेसेबां टेनसन आरो बेफोरबायदि बुंबावदों गोदोनालाय गोदोनो जानानै थांबाय आरो बेफोरबायदिथ' जेबो नंखायामोन आंनि फिसाजोआ जोंहा नानिया बेबायदि नंखाया इमि बेबायदि बुंफैबानो जागोन ना नङा जोंहा नानिखौ बेबायदि बुंनो हाया जानला मानला रागबा न'आवनो थांफिनगोनलै आंबो दे होमबा मेहेर गुड नाइट रथ'लाय औ माबे मेहेर जेबो नंलालै आं एसे गावनो गाव कनफार्म जाग्रोनांगोन र' गोसोआव मानोबा बिराद सोंथि सोमजिलागासिनोलै मानि थाखाय मेहेर बोरैबा मोनदों बास बिराद थांनाय जाथायफोरखौनो साननानै दे दा जेबो साननो नांला आं दंखायोना औ दे होमबालाय गुड नाइट ना बेबि एसेबां मोजां नुथोंसैलै आङो नोंजोंनो गोजोन होना उन्दुदो आरो खालिना दिनै थांथ'थारखायाखै दे होमबालाय नोंखुनजोआ मालाबा लिंहरदों माला थांगोन थांसै माब्लाबा सम लानानै दे जागोन दसे जिरायथ'बावलै बेयावनो दा दसे थानानै थां उन्दुनो ओंखारबायलै थाथ'दो मेहेर गुड नाइट दे दसेखौनो थायालै आयु बे खुमब्राखौनो हानग्रोनोसै आङो ओमफ्रायथ' मैयानि दाउ बेदरबो दङ ना बेजोंनो आरामसे बानायनोसै गोलैगोनसो नामासै आंलाय जियानो जा गाखोनायनोसै र' आङो मेहेराबो दाबो उथियाखैनो नङाबा थिनगौमोन आं बेखौनो साला गाखोनि र' मोनहाबायलै र' ओंखारनोसै आङो देनजारथ' फात्ताखौनो मोनलायलायासै माथो माला सोरांखो बिसिनाव फैबा माथो सिमांफोरखौ जि मोजां नुयोरा टेनसनफोरखौनो बावलायो माथो बोथोराबो दिनै मोजांथार माथो सान्दुं गोसाब्लाबो बेफोरबायदि गोसो मोजां मोननाय बोथोर जाबाथ' आरो मा नांबावगौ दिनै नै खर'आ साबसिनलायबायलै टेनसना आयु गोलैसिगोनसो नामा आङो आइदै आरे मा आं माने मेहेर बैयाव खुमब्रा फिथाइ हानदोंमोन आङो जोंनिहायनो नोंखौलाय सोरथो मोख्रा बायदि गाखोनो थिनदोंमोन दिनै दा हारा हुराफोरा बायबा मा जानांगोन जाखो दे जाबायसै ओमफ्राय बेबायदि हौवाला बायदि गाखोयो नामा सोरबा दा गाखोखासै एबार आं खुमब्रा फिथाइखौसो हानदोंमोन बुंखाबाय दे होमबालाय एसे नायनांगौब्रा बेबि हायाबा खालामनो हाना नङा माने बोरैबासो गोग्लैदोंना बिदिथ' जेबो नङा दे नोंबोथ' आमलाय सिखारथ'वाखैमोन नालाय बेखायनो हानथारनो सानबायमोन आङो गोदाव सोराव मानसि बियो मैयानि दाउ बेदरजों जानोसै मेहेर बेखौ ओमफ्राय आंनि खर'आवसो खोख्लैबावो नामा दे लाबोदो नै खुबैनोसैसो नामा नोंखौबो एसेखौनो गियो नामा दे दुगैखादो खेबसेनो साहा बानायना लाबोदोलै औ दे जागोन आइनाव डाइरेक्ट सोंब्लाबोथ' बेथ' खिन्थानाय नङालै मानोथो थांनायमोन आइ नों हस्पिटालाव ना सोरखौबासो नायनो थांदों जेबो बिसास गैयाना जेरैबो जानो हागौना बिदिथ' डाइरेक्ट दायनिगिरि हमनो हायाना मेहेर बिराद टेनसनसो मोनलायलांबायलां थोस हाबाब बे मिजिं आदायालाय फैदोंना फैयाखै जाखो मानसियालाय र' नायनि आङो इलिसायाथ' फन खालामना खिन्थाहरखाबाय बियो मिजिं आदा उथिदोंना उथियाखैसै बेलाय दिनैलाय दाबो
सोरनि सेन्देल जाखो बेलाय हाबा मिजिंनि दरखंआव हिनजावनि सेन्देला बोरै थाफैखो हाबाब सोर दं जाखो दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसोडजों र' बेनि गुड नाइट गैयाबा बोरै जानोफ्रा ओरैनोबा जोबथारनायाव आंनि सनामोनजों नुजालांनो मोनाबानो मोजां मोनथारालै गोसोफोरा दे होमबा ना फैफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडजों ओमफ्रायथ' भिडिअ'आनो एसे लेट जाबाय थायोलै सरि दे सनामोन औ गाज्रि मोननो नांला दे जायखियानो जाया थाथ'लायदो फैफिनसिगोनलाय गोदान एपिसोडजों मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो दे नायसाबदो लोगोफोर बयनिसिमबो लाभ इउ गुड नाइट बाय बाय